र' जाजोबगोन माने आमेरिकानिफ्राय क'क्राझाराव साथाम फरेनारफोर फैदोंमोन आरोखि बिगुर गोजा गोजानो खानाय गोमो गोमो आरोखि दानिया जोंनि थिंजों बेरायहैबाय आंथ' इंलिसखौ एसे रोंलाबायगौ ना बांद्राय रोङाब्लाबो जा दाजा बेरायहैबाय आरोखि आं ओरै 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 आंनाव लांबाय मानसिफ्रा दानिया फुं जाबाय ब्रेकफास्ट खालामसै गामिनि खोथा थासुमलि जायो जोङो जा बागदावबाय आरोखि थासुमलिजों लाल साहाजों बानलु बाथोन सामब्राम गुफुर होलायनानै देग्लिनानै लाबोबाय जोंना मादै सासे आरोखि दानिया जाहोनसै थुरसि गामला गिदिराव लाबोबाय आसरित मोनबाय बिगुर गोजाफ्रा वाव जाहैबाय आरोखि what kind of food dish जाहैबाय मा बुस्थु बेलाय माबादि आदार बेलाय जाग्रा बुस्थु बेलाय केन्डेल जाहैबाय मिथिगौ ममबाथि जाहैबाय आरोखि गावसोर वाव दिस इज केन्डेल जाहैबाय आरोखि ओमफ्राय गावसिनाव फन हरलायबाय आरोखि गावसिनि आमेरिकायाव मिथिगौ हेल' जाहरबाय आरोखि हिन्जावनो फन हरबाय गावसोर हिन्जाव गोनां गोजा नालाय हिन्जावफोरनो हेल' जाहरबाय आरोखि गावसिनि आमेरिकायाव हेल' in Malaysia and India the poor people are having that candle also जाहरबाय आरोखि बर'फ्रा आसामाव इण्डियायाव ममबाथिखौबो जायो होनहरबाय आरोखि जाम्बा ममबाथि नङा बियो थासुमलिसो नंगौ नाङा नंगौ बाहायखब बे थासुमलिना ममबाथि बायदि केन्डेल बायदि दुरुं थालायोना थालाया मोनफ्रुनाया बख'बा सय गलायो नङा होमबा बेखौनो केन्डेल होननानै गावसिनि देशआव खोन्थाहरबाय आरोखि केन्डेल होननानै र' जागोन बिजायो बुजियाव ओमफ्राय आरो बेरायहोबाय आङो ओरै बेरायबाय दाना मोनालायबाय एसे गोजांहां माहां दिन आयै मोना जाहैबाय आयौ जालाबायबाय आरोखि मस्किउट' जाहैबाय आरोखि थाम्फै जाहैबाय आरोखि आयौ जाहैबाय आरोखि In British, mosquito also comes by taking torchlight at night. जाहैबाय आरोखि मिथिगौ आयौ थाम्फैफ्रा माथो बिटिसिआव बर'फोरनि गेजेराव टर्चलाइट लानानै फैयो मोनायाव जाहैबाय आरोखि आयो बिदिजों बोरै जानांगौ थाम्फै नङा बियो सांग्रेमासो नंगौ नाङा माने गावसिनियाव रड लाइटजों जाबजों लाइटजों सिनाया नालाय सांग्रेमाया खम सांग्रेमाखौ नुवा जाहैबाय बिदि जायो बुजियासै मिसायाव मा होनदों र'लै बिदिखायनो पिस्तलखौ हानलाबायनो गोसो जायो आं केस जाखांबाय आं मोनसे जायगायाव बुजिमो लाइसेन्स गोनां ना मानसिफोरनि सिगाङाव देखायलाबायजाया रागा जोंनानै जानजिनिफ्राय हाननानै थल्ल' होथाबफैदों आङो ओमफ्राय पुलिसनो खोन्थाबाय केस जाबाय आरोखि एमएलएजों रायज्लायनानैसो गदों सिस जायोना मिथिगौ र' जाजोबगोन फालिया बिदि आरोखि मालायहा बिनानाव गोदै लिंबोला बिब' गोदै लिंबोला आंना बिसि गोदैसो लिंनो लुबैयो दाबायदियाव लिंजानायमोनब्ला दाबायदियाव लिंजानायमोनब्ला केहारबा सिपि मालायहा बिनानाव गोदै लिंबोला जायाखै केहारबा थाल
फेहेरबाय